थोंगोरों हापारनि गोरों मुवानि लोगोनि खावो थाइसोनामनाय ताबुकनि अ तंबयारो खरकसा तिप्रासारंनि बिसिंगो 29 कृष्णपुरनि एमएलए याखाइबा तिप्रासा हामक्राय कैबिनेट मंत्री बरमगोनां विकास देबबर्मा चंमारी साम्बारेरक बदल क्राक खलाय लायरेरक तंगलाखा केबंनाय बदलनि सिमिचेंगै ताइकोबुनि बदल बाहायके हिमालय तंमा तैमासे सालबार सिवो बिनि याग्रबै याखाइबा बीजेपी बानारंबै बीजेपी बाना तला फाइमानि लुकुरक तंग कसं लुकुरकनि सिमिचेंगै दाल बिदाल बदल याखारै अबो हाइकेनो 29 कृष्णपुर मंगिया कामी हातिओ कोतरमा बीजेपी बदलनि लेंना थाइ हाबानक आचुक रिजाखा दिनै सारिंनि दामथाम ताम्मानि जरावो फितारावै ताइलाम फियावगै रेखा बरमगोनां तिप्रासा हामग्रा मन्त्री विकास देबबर्मा अ जरावो मंगिया कामी आमचाइनि लुकुरक खा फुरजागै हाइनो हाइ नय फैमिली 34 बुतार बीजेपी बानारमखा मन्त्री विकास देबबर्मानि याग्रमबै खरसाथाइ कलायो हास्तेवो बीजेपी हापांगो आचुकमानि याखाइबा हापां खामानि ताकलाइबाय बीसीसीनि लायै दंगो अ बीसीसीनि वो बीजेपी बदलनि लेंना थाइ हाबानक याखाइबा पार्टी अफिस रक मंगिया कामी हातिओ आचुक जाग्या याखाइबा आचुकरि मायादा किसिसा सिंमु लुकुरंनि खावो फियाबा अबहाय सामु काहाम तांगै जरा काइसावो बरमगोनां तिप्रासा हामग्रा मन्त्री मंगिया कामी हाति रको पान्डा ककपिरमु खाइजाक थानाय गोबांमा केबंमु नुकजांमानि दिनि अ थायोनो गोबांको लुकुरक बना हामजागै आचुक थाइरिखा मंगिया कामी बाजार याखाइबा हाति कसारो अबहायकेनो गोबांमा बरक थायै बदल बनो लामसका नाइनायदि चिनि नटिस खरांनि मांफिलिवो सिनि खामानि नांगौ सिनि बोसाबोतै जानो नांगौ सिनि बोसाबोतै सिकित होनो नांगौ जों बसकांगो जों हो मंगिया कामिनि बागै बसकांगो जों जोंनि बीजेपीनो यामा माराब्रांनाय बसकांगो जों जोंनि मंगिया कामिनि बागै जों जोंनि बीजेपीनो याक ग्रामा फैनाय जोंनि जेरायफोरनि बागै जोंनि भबिष्यतनि बागै जों जोंनि बीजेपीनो जों बुरमा रागिनाय खाजोनि दाफोरखौ बुंदों बसकांगो 2026 एडिसि निर्वाचन ओ निर्वाचन सीपीएम कांग्रेस को काइसापुर सीटियावै एडिसि सिम दखल माथायनाय एडिसि दखल खायमानि परे तिनि बारननि बागै खामानि खालायसै खामानि बागैनो जों दिनै जतन पुजिखा बीजेपी सारा केवल जोंनि डेभलपमेन्ट खायमिया जोंनि दैनि बेबस्था खायमिया लामानि बेबस्था खायमिया न'नि बेबस्था खायमिया जों जतन बुस्थांगो जोंनि जत बर'नि बागै दै कारेन्ट लामा न' जोंनि बेबस्था लांनाय खामानि दाखौते बुहुत खामानि बागैनो दै एक दुइ मास बिसिङावनो যারা গরিব বরক বিগড়া বরক মাচায়া মানিয়া বরক বরং পাতারি ব্যবসা খাইরি দেয় যারা বিগড়া বরক মাচায়া মানিয়া বরক বরং जों পাতারি ব্যবসা খাইরি দেয় যারা বিগড়া প্রকৃত বিগড়া রঙে কোনো কালার করে বিগড়া রঙে কোনো কালার ইয়া বিগড়া রঙ যেদিকে মানো যেমন থাকো আবার কোনো যারা সিপিএম খাইরি পুরো जों बरंनो न'ग्रिनाय जों बरंनो फातारिनाय जों बरंनो बिपिएल कादिनाय जों जतन बेबस्था खालामनो खामानि दाखौते बुहुत बुस्थांगो तिनि चेनेल ओ मंगिया कामिनि चेनेल ओ विधानसभानि चेनेल कम से कम स्पेशल तिनि 200 जन चेनेल चाकरि मोननाय 200 जन तै एकि मानसिखौ 200 जन चेनेल चाकरि मोननाय विधानसभा निरि बोसा आनि बोसा जतन बोसा मोननाय खामानि बागैनो जों गाहाम लामा माइहुंनाय बुजिबाय हुंनाय साबोबाय थांगासिनो जोंनि संसार जानाय साबोबाय थांगासिनो जोंनि सुगिनाय जों मावा संनानै खामानि दाखौते बुहुत बयनानो अनेक फाकिना नायनाय अनेक किसु प्रब्लेम फुंनाय जों बुजि माथ'नाय जों अनेक सिमा थगका जों ते थगक जानिया बसकांगो एकमात्र मोदीजी जों
lama purumano kaham lama purumano ya patron mani saji sini kaham nai mano bos kamu tengkel kaham kai biar singo abai boro tini jara faini do borongo ani bekhani hoje ani party ni hoje bele bele norongo lam songoi norongo hamari ni bagai norne hamari ni bagai anglong ni thane prathana khai bos kamu hamjakai samung takai bos kamu among lainai bos kamu chini o bidhan sabha ek tripura shashto tripura ek bidhan sabha shashto bidhan sabha Krishnapur shashto bidhan sabha khainai ei bisikok salia watoi bo phaida bele bele hambai norongo taiple hambai jotoni lokno khoro hamari tutung jotoni lok khushi tung hunai ani kogron muthaka jotona hambai bande matram bharat mata ki joy BJP jindabad Krishnapur Mondol jindabad hambai